लोगो मोनबाय माइनावखौहाय क'क्राझाराव फरायबाय हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि एसबि संगीत चेनेलावहाय फैगौ बैसागु गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि अननाय खुलुमनाय जासिबाय। ओमफ्राय जों दा दंफैयो कारिगावआवहाय जोंहा गाबोनहाय गोदान एलबामनि शुटिं जानो थांगासिनो दङ। बेनिनो एक्सखौ लांनो फैदों आरोखि जों कारिगावआवहाय। क'क्राझारसिमल'मोन ओमफ्राय दा बङाइगावसिम लिंहरबावबायमोन गाव, ओमफ्राय जों दा बङाइगावसिम थांनो हालाना जोङो कारिगाव नेथ'नोसै होनना बुंहरखाबाय जोङो नै गुमैजों आंजों। जायखिजाया थाबैनो नुगोन, गाबोननिफ्रायहाय लानानै साननै जागोन माबाया शुटिंआ। गान खनग्रा हिसाबै आब' साइनाव दं, ओमफ्राय लिरग्रायावहाय रहेन्द्रनाथ ब्रह्म सार, ओमफ्राय करिय'ग्राफारखौहाय दाबो फिक्स जाथ'वाखै। जायखिजाया शुटिंआ गाबोनहायनो जाखागोन आरोखि ना। जायखिजाया जों दा एक्ट्रिसखौ नेगासिनो, थैब्लाबो जेना फिल्मनि एक्ट्रिस माइनाव, बेखौहाय जों नेगासिनो आरोखि दा। नै जायगाया कारिगावखौथ' रावबो नुयै गैला। जायखिजाया नायलांबाय था आरोखि, आं देखायलांबाय थागोन। लोगोफोर ब्लग लायैया बिराद गोबावसैमोन ना, ओंखायनो खोथाफ्रानो फैया जादों। माने आंना चेनेला एसे डिस्टार्ब जानानै दं नालाय, ओंखायनो आङो ब्लग लानोनो बिराद बाबायमोन। ओमफ्राय दा लाबाय आङो, ओमफ्राय गाबोनहायबो आङो एलबामनि मेकिंफोरखौहाय देखायगोन नोंसिनो। सोर सोर थागोन, मारै डान्सफोरखौ मारै खालामगोन, बेफोरखौहाय आं गासिबो देखायजोबगोन आरो नोंसिनो। ओमफ्राय दा जोङो माइनावखौ नेगासिनो नालाय, फैगासिनो सापागुरिनिफ्राय गारि गाखोबाय होनदोंमोन। जायखिजाया जों नेगासिनो आरोना। नै आं गंसे, ओमफ्राय ओरै मै सानैजों दावखोलाय फास'लाय जागासिनो दं जों। क'क्राझार टु कारिगाव टु हल्टुगाव दावखोलाय फास'लाय। जायखिजाया जोङो माइनाव सफैबानो लानानै थांसिगोन आरोना। बिसोरो सासे लोगोबो दङ। बिराद एक्साइटेड जानानै दं माइनावखौहाय लोगो मोनगोन नालाय दिनैहाय। नोंथांमोनहाबो नुखाबाय, सिनायखायो। जाय थैब्लाबो जेना फिल्मखौहाय नुबाय, बिसोरो सिनायखासिगोन आरोखि माइनावखौहाय। माने थैब्लाबो जेनानि एक्ट्रिस नालाय। दा जेखियानो जाया मानो लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनोबा नायदो जोबजासे। आरो मोजां मोनोबाथ' लाइक शेयार खालामनाय बेफोरखौथ' रावनोबो खोन्थानांखाला, फोरोंनांखाला, नङा होमबा आजिखालि। दा जिखुनु नेगासिनो जोङो, नायलांबाय था जोबजासे। मारै जायो दिनै भिडिअआ ना मोनो सालायानो गिदिंलायलांला। दा जायखिया नायलांबाय था। लोगो मोनबाय माइनावखौहाय क'क्राझाराव फरायबाय। लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय आरोखि, जा एक्साइटेडखामोन ना। लोगो मोनबाय, जिखुनु गाबोनहाय शुटआवहाय नुगोन नोंथांमोनहा। नायलांबाय थाबानो जाबाय। आरो जोंनि शुटखौहाय अनसायदो बयबो ना, नायनो नेनानै थादो एलबामखौहाय। मोजां जागोन, आं बिराद मोजां जागोन बायदि मोनदों। सासे लोगो लांफादों। दा जों जाग्रा जानो नागिरदों आरोखि ना लोगोफोर। जायखिजाया दे नायलांबाय था। जों दा जाग्रा जाखांबाय आरो लोगोफोर। जाग्रा जाखांनानै नैबेहाय माइनावमोनहा नै बायदिसिना लायदों। ओमफ्राय बिसोरखौ नेगासिनो आरोखि ना आङो। ओमफ्राय बिसोर लाखांबाथाय जोङो दा थांसिगोन आरोखि ना बनगावआवहाय। ओमफ्राय भिडिअखौ स्किप खालामनाङा लोगोफोर, नायलांबाय था, गासिबो मिन्थिजोबगोन फारि दे बिदिबा नायलांबाय था। मा नागिरदों बिसोरो? मा नागिरदों? ए बिबार, बेखौ लानोसै। गोजा, गोजाखौ लादो। मोनसेल' खम जायोलै, सासेया नुगोन ना। औ गोबाथार। मोननैबा एसे रोजा नुसिगोन। ओमफ्राय साइडनियालाय नोंल' लासै, साइड मोसाग्राफोर नांलायलालै बेना। साइड मोसाग्रायानो बै थुग्रायानो बे मा जायो? थुग्राया फिसाया मोननै होबानो जायो। जों बायदिखौसो लादोंमोन। नांला दा बेखौ, नोंल' लादो। जिखुनु बिसोरो 8 जन जागोन दा।